खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा 38थि थान्दै ज'खन्थाइ आरो पद्म आनन्द दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा 34थि थान्दै ज'खन्थाइ खुंफुंनाया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्ला पद्म आनन्द बाथौ थानसालि गेवलां फोथाराव थांनाय मैयानि सानाव सानसेनि हाबाफारिजों तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा 38थि थान्दै ज'खन्थाइ आरो पद्म आनन्द दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि कुंगा 34थि थान्दै ज'खन्थाइ खुंफुंनाया जानानै थाङो। हाबाफारि बायदियै फुंनि समाव गाहाय दरखं मोखांखौ तामुलपुर हालामनि गोख्रों समाज सिबियारि मिलन बर'आ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो फुंबिलि आरज आरो माहारियारि एबसुनि गोथार फिरफिलाखौ दख'र एबसुनि आफादगिरि बिकास बर'आ बिरहोयो। लोगोसेनो बड'लेण्ड मुंख्लंफोरनो गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावो गयबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि ज'खन मोसाहारिया। बेनि उनाव बिफां फुलिखौ तामुलपुर दख'र एबसुनि बारग' आफादगिरि गपाल बर'आ गायजेनो। बेजों लोगोसेनो तामुलपुर दख'र एबसुनि आफादगिरि बिकास बर'नि मासि लानानै सामलायनायाव बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया बेखेवनानै होयो आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनै बेवहाय तामुलपुर दख'र एबसुनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिथांमोना पद्म आनन्द दालाइसा आरो तामुलपुर दख'र जयै जथुम्मा खुंदों। जोबोद मोजां रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों आरो पद्म आनन्द ओनसोलाव जागायजेननाय समनिफ्रायनो बर' आइ आफा रायजो राजाखौ अराय सम माहारि आफादनि मेल मिटिङाव ओंखारनाय सोमावसारनायाव बाहागो लानाय नुदों। बे ओनसोलाव माखासे मुंख्लंफोरबो दङ। दा बे गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरदों आरो जोबोद मोजाङैनो माहारि आफादखौ अनसायनायखौ नुनानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो इयुनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि हाबा मावनो लादों हारिनि सोलोंथाइखौ लानानै गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै रायजो राजाफ्रा थुलुंगा होबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों। राजखान्थिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बावैसो मैया आरो दाख्लै साननैनि हाबाफारिजों जोंनि मिरुनि जथुम्माखौ खुंदों आरो बेवहाय फैबाय थानाय 22नि बिसायख'थियाव बाहागो लानायनि थांखि लादों आरो बेवहाय बे बिसायख'थियाव जों हारसिङै गेलेगोन ना सोरजोंबा लोगो जानानै गेलेगोन बेनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होदों आरो बे कमिटिया मोनसे रिपर्ट होगोन थाबैनो बिनि सायाव बेस खालामनानै जों थांखि लागोन। तामुलपुर दख'र दुलाराय फरायसा आफादनि थान्दै ज'खन्थाइ आरो पद्म आनन्द दालाय दुलाराय फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथायै जोङो दिनैनि 1 फेब्रुवारि जोङो पद्म आनन्द दालाय दुलाराय फरायसा आफादनि जि बाथौ थानसालि लांगोनाव जोङो मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै सानसेनि हाबाफारिजों जोङो हाबाफारि लादों। दा गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गिबियाव बे दरखं बेखेवनाय बिथां बिखेवगिरि मानगोनां समाज सिबियारि मिलन बर' बिथाङा बेखेवना होलाङो। दा जोङो नैथि हाबाफारि हिसाबै जों गौथुमा फिरफिला बिरहोयो। जोङो दख'र आफादनि आरो दालाय आफादनि गासैबो बिथांमोना बिरहोयो आरो लोगोसेनो जोंनि थामथि हाबाफारि बायदि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय आरो बाथियाव दङ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे मुसुखा बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों मोजां जाफुंसारनो हादों। बिनि उनाव जों गेवलां मेलाव जोंनि बारग' बिटिआर चिफ मानगोनां प्रमद बर' आरो लोगोसे जोंनि मिरु दुलाराय फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां कनिन्द्र बर' बिथाङा बाहागो लागोन आरो लोगोसे जों जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि श्रीराम रामसारि बिथांमोना बाहागो लागोन। आङो सानो जों दख'र आफादा जे जोङो रायजोआ जथेस्थ' जोंखौ सापर्ट खालामदों आरो मेहेरगोनां जोंनि हाबाफारिया जागोन आङो बेखौनो आसा खालामदों। रायजो राजाफोरनो मदद आरो थुलुंगा जोङो तामुलपुर दख'र हिसाबै जों रायजो राजा जथेस्थ' जोङो मदद मोनबाय थादों। मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो राव हारिमु धोरोम बा जों माखासे हाबाफारि जोङो अराय सम माखासे जोंनि धरना रेलिफोराव जोङो प्रटेस्ट खालामनायाव बिथांमोना लोब बाहागो लाफायो। रायजो राजाफोरनिसिम मेसेज आङो सानो जोङो अराय सम तामुलपुर दख'र आफादखौ अराय सम जोंखौ हेफाजाब होगोन आरो आं मिजिंथियो तामुलपुर दख'र हिसाबै आङो तामुलपुर दख'रनि आफादगिरि हिसाबै अराय सम हेफाजाबखौ मोननोखौ आं मिजिंथिनाय लुबैयो।